हा दा ओरैनो सिम्पलसो जोंना माने बड'लेण्ड गेस्ट हाउसनि हायावहाय माखासे मानसिफोर थायो स्क्रेडारफोर बा बे बाउन्डारिखौ नायग्रा बड'लेण्ड गेस्ट हाउस लुनो थाखाय जे हा दङ बेखौ नायग्रा बिथांमोनहानो गेस्ट हाउसखौ देनां नायगोन नङा होमबा दा बिसोर थायो बेहायनो जोंनि मोनसे रुम दङ दा बेखौनो जों अफिस लाथ'नानै दं आरोखि दा जुदि बड'लेण्ड गेस्ट हाउसआ जुदि बिल्डिं गिदिर लुफुङोबा बेहायनो जागोन जोंनाबो पार्मानेन्ट अफिसा दा जाथ'वाखै आरो जनालि बर' दे बयबो थांनायनि सिगां लाइक खालामनानै हो रायजोफोर सोरबाफोर थांनो गोसो जाबायबा नो प्रब्लेम हा बयहाबो खामानि थायोथ' जनालि बर' फैदोंमोन दा बबेनि नोंथाङा 4 मिनिट दा जायफोरना जुदि मा होनो फेसबुक बा इउटुब नङा होमबा मोननैबो वाच टाइमफोरा खालाम हाया साबस्क्राइबार कमप्लिट खालाम हाया बेनि थाखाय जुदि माबा मोनसे हेल्प नांगौबा आंजों रायलायनो हागोन आङो लाइनखौ खोन्थानानै होगोन आरोखि दा आङो भिडिअसफोराव खोन्थाथ'ला दिनै नोङो फेसबुकआवहाय वाच टाइमा जोबोद गोनां जागोन दे नेक्स्ट रबिबाराव लोगो हमगोन दे आं फैफिननो नाजागोन दसेब्लाबो फुंनि समाव बा बेलासिनि समाव नोङो जुदि वाच टाइम कमप्लिट खालामनांगौ 60,000 मिनिटखौ गोबाङानो हाया बेखौ नोंथांमोनहा माने सानसे साननैयावनो खालामनो हायो आरोखि आं दाख्लै भिडिअ आपल'ड खालामदोंमोन ना आङो सप्ता खनसे टाइम होदोंमोन वाच टाइमनि थाखाय दा बेखौ आं साननैनि गेजेरावनो वाच टाइमखौ कमप्लिट खालामदों नोंथांमोनहाबो बिदि खालामना लानो हायो आरो हा बेनिफ्राय आं मोननै जाबाय बेफोरबायदि वाच टाइम कमप्लिट खालामनाया फेसबुक पेजखौ साननै बा सानथामनि गेजेराव मोनसेया जादों बेनिफ्राय मोनसेया दाख्लैना साननैनि गेजेरावनो आंना 60,000 मिनिट वाच टाइमा कमप्लिट जादों दा बेखौ फुरा खालामनो थाखाय 1 घन्टानि भिडिअ नांगोन मोनसे नोंनिनो अरिजिनेल भिडिअ नांगोन नङाबा उसुबिदा जायो बेनि थ्रुयै बानायनो हायो आरोखि रायजोफोर जेबो नङा इजि नाथाय एसे खरसा गारनांगोन बे आंनि थ्रुयै जाया सासे मानसि दङ आंनि लोगो बिसोरनि थ्रुयै बानायनानै लानो हागोन आरोखि वाच टाइम कमप्लिट जाखांनायनि उनावसो मनेटाइज जागोन नालाय मनेटाइज जायोबासो नोंथांमोनहा आर्निं खालामनो हायोना नङा होमबा आंबो दोननोसै आंहा नाइट डिउटि दं आं उन्दुना लानि बाय दे जाबाय दे उन्दुना लाबानो जाबाय नाइट डिउटि दङब्ला मोजां खोथा दा रायजोफोर दिनैनि बे लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनो हानाय गासै रायजो राजा आंनि भिडिअस नायगिरि आंखौ मदद होगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आरो बेजों लोगोसेनो आङो 60 मिनिट कमप्लिट जानाय लोगो लोगो बे दिनैनि लाइभ स्ट्रिमखौ दोनथ'नाय जासिगोन रायजोफोर मिजिंथियो नोंथांमोनहा इयुन समफोरावहाय बेबायदिनो आंखौ सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै दा नोंथांमोननि सापर्टनि अनगायै जेबो खामानि मावनो हाया बेनिखायनो नोंथांमोननि अननाय आरो सापर्ट खालामनायखौ अराय सम नांबाय थागौ आंनो दा आं बेनिखायनो बयखौबो हेफाजाब होनो थाखाय सिगांबोयो जेरै नोंथांमोनहा आंखौ मदद खालामो आंबो गुबुनखौ मदद खालामफिननो थाखाय आङो अराय सम गसंनानै थायो आरो रायजोफोर दा 1 मिनिट दंबावो 1 मिनिटआथ' जानोसैयानो नङा होमबा रायजोफोर दा थांनायनि सिगां बयबो खनसे लाइक होनानै थांबानो जाबाय रायजोफोर लाइक होनानै बयबो ओंखारलांनो हासिगोन जोब्बायानोसै टाइमा 23, 24, 25, 27, 28, 29, 30 सेकेन्ड दंबावो रायजोफोर बेनिफ्राय आं फोजोबथारसिगोन दिनैनि लाइभ स्ट्रिमखौ आं नेक्स्ट रबिबाराव फैनो नाजागोन माने दा आं फैबाय थानाय जाया नालाय दे बाय सार माने फैबाय थानाय जायैखाय रायजोफ्रा मिथिथ'वाखै बेनिखायनो आं सानडे नाजानोसै एसेब्लाबो टाइम होनानै फैनो अब्लासो माने फैगोन नङा होमबा रायजोफ्रा बाय दे बाय रायजोफोर दिनैहाय बेखिनियानो दिनैनि लाइभ स्ट्रिमखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय रायजोफोर गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय थेंक इउ रायजोफोर टेक केयार दोनथ'बाय रायजोफोर बाय आङो फिनिश खालामसै हो रायजोफोर दिनैनि लाइभखौ दोनथ'बाय
आङो फोजोबबाय हो रायजोफोर।